गोजोन्थों। दिनै जों सानजारां क्लाबनि बानजायनायाव दिनैनिफ्राय जोंहा थांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो मथुरा महन बसुमतारी आरो केशब बसुमतारी गोसोखां बे जोलुर बादायलायनायखौ दिनैनिफ्राय जों जागायनो होननानै थांखि लादों आरो बे बादायलायनाया दिनैनिफ्राय जोंहा फैगौ 8 अक्ट'बरसिम सोलिगोन आरो जोंनि बे MK मेम'रियेल एबा मथुरा महन बसुमतारी आरो केशब बसुमतारी गोसोखां बे जोलुर बादायलायनाय होनायनि गुबै थांखिया बेनो जे जोंनि सानजारां क्लाबखौ बिथांमोना जे मथुरा महन बसुमतारीया गिबियै आफादगिरि महरै बिबान लानानै आरो लोगोसेनो लेङाइ आफादगिरि महरै बिबान लानानै केशब बसुमतारी बिथांमोना बे आफादखौ दादोंमोन आरो दाजेननाय समनिफ्रायनो दिनैसिमहालागै बे क्लाबा गोबां आवगायबोबाय आरो बिथांमोननि जि दानानै जोंनो होलांनाय जि बोसोनथि लोगोसे लामा जों बेखौ उनसंनानै दिनैबो बिथांमोननि मुंखौ जोङो अराय गोजोर लाखिनो थाखायनो बिथांमोननि मुङै जों बे MK मेम'रियेल बे प्राइज मानि फुटबल चेम्पियनशिप बेखौ होनाय जादों आरो देग्लाय बोसोराव जोंहा खाफाल मोजां देग्लाय बोसोराव जोङो गिबि प्राइज मानि हिसाबै जोंनो बे रां बान्थाखौ जोंनिसिम आवगायदों बिथाङानो जाहैबाय जोंनि बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर बिथां फैला जे बरगयारी अदेबानि जों ओनसोलाव बिथांखौ जोंसां होननानै मोनथियो दा बिथाङा जोंनो 35,000 रां होनानै जोंखौ बे सामलायनायाव थोजासे हेफाजाब होदों बबेखानि बिथाङा सासे सुबुंनि मुङाव बे 35,000 रांखौ गोसोखांथि महरै होदों आरो बिथांनि मुङानो जाहैबाय फुलेन मुसाहारि बागाजानि गामिनि बिथां रुंसारि फुलेन मुसाहारिनि मुङै फैला जे बरगयारी बिथाङा जोंनि सेथि बान्था बे 35,000 रांखौ जोंनिसिम बावदों आरो नैथि बान्था हिसाबै 25,000 रांखौ जोंनिसिम बावहरदों एबा दान होदों खारना गामिनि बिथांमोना बिदा फंबाय साथामजों लोगो नांनानै होदों दा बिथांमोना जाहैबाय रनेन बसुमतारी मुनिन बसुमतारी आरो अरबिन्द बसुमतारी बिथांमोना गावसोरनि आंगो बिफा रुंसारि गबाराम बसुमतारीनि मुङै बे 25,000 रांखौ जोंनिसिम देग्लाय बोसोरनि बे MK मेम'रियेलनि सेकेन्ड प्राइज एबा नैथि राङारि बान्थाखौ होनाय जादों बेबायदिनो थामथि बान्था हिसाबै एबा बेस्ट प्लेयार साबसिन गेलेगिरि हिसाबै जों 3,000 बोसोरफ्रामबो होबोदों आरो देग्लायनि थाखाय बे 3,000 रांजों लोगोसे गंसे ट्रफि बेखौ जोंनिसिम बावहरदों जोंनिनो सानजारां क्लाबनि लेङाइ आफादगिरि बिथां चक्रपानि बर' बिथाङा 3,000 रांजों लोगोसे गंसे ट्रफि मख'नांगोन दि जोंनो चेम्पियनशिप बे प्राइज मानिजों लोगोसेनो आरोबाव गुबुन सासे जोंनो बे बान्थाखौ बावहरदों जेनेबा ट्रफिखौ बावहरदों बे चेम्पियनशिपनि ट्रफिखौ जोंनिसिम बावहरदों बिथां घनकान्त बसुमतारी बिथाङा सानराइज इंलिश मिडियाम स्कुलनि बिगोमा बिथाङा जोंनिसिम बे चेम्पियनशिपनि ट्रफिखौ दान होदों एबा बावहरदों आरो बेबायदिनो नैथि गेलेगिरिफोरनि थाखाय बान्था महरै एबा ट्रफि महरै जोंनिसिम बावहरदों बिथां अनिल कुमार ठाकुरिया बिथाङा जोंनिनो सासे सानजारां क्लाबनि बोसोनगिरि जों मिजिंथिदों लोगोसे बिथांमोनखौ जों बाख्नायनाय बावहरदों जे बिथांमोना जोंनि बे क्लाबनि सायाव जाखिनि फोथायथि आरो जाखिनि गोजोननायजों लोगोसे जोंनो बे राङारि बान्था एबा ट्रफि बान्थाखौ हरदों जों थारैनो बिथांमोननिसिम बाख्नायनाय लोगोसे साबायखरखौ जासिदों आरो लोगोसेयावनो जोङो मिजिंथिदों जे जोंनि ओनसोलनि माखासे दैदेनगिरि समाज सिबियारि आरो माखासे गौथुमनि बिबानगिरि बिथांमोना आरो बेजों लोगोसेनो गासै रायजो राजा बिथांमोना जोंनि दिनैनिफ्राय बे जागायनाय जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायाव लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन आरो बायदि बिथिङाव हेफाजाब होनानै जोंनि जा सामलायनो लानाय बे MK मेम'रियेलनि जिखिनि हाबाफारि जोबजासिम जोंखौ थुलुंगा होनायजों लोगोसे माखासे बिथिङाव जोंखौ नांगौबायदि हेफाजाब होगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो आगु बोसोरफोराव जोङो जेरैबायदि सामलायनानै दिनै रायजो राजाफोरनि मददनि गेजेरजों जों जाफुंसार जानो हादों देग्लाय बोसोरावबो जों मिजिंथिदों जे ओनसोलनि गासै रायजो राजा नायगिरि लोगोसेनो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर जोंनि समाज सिबियारि बिथांमोन गासैनिबो जों मदद आरो खौसे बोसोनथिजों लोगोसे हेफाजाबखौ मोननानै देग्लाय बोसोरनि बे MK मेम'रियेला दिनैनिफ्राय जागायबाय बे जोबथा समसिम
मोजाङैनो जोबलांगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो नोंथांमोननि बे मेडियानि गेजेरजों जों बेखौनो खावलायनो नागिरदों जे ओनसोलाव जोंनि बे जोलुर बादायलायनायनि जिथु दावगानाय बे दावगानायखौ जों इयुन जोलैफोरनो जों दिन्थिनायजों गेजेरजों लोगोसेनो जोंनि ओनसोलावबो मोजां गेलेगिरि सोरजिनो हाथों आरो जोंनि दावगाफुनाय जाखिनि गेलेगिरिफोर जोंनि क्लाबनियानो जा जोंनि ओनसोलनि गेलेगिरियानो जा बिथांमोनाबो साफा साफा मोजां गेलेगिरि जानानै दिनै जोंनि इन्डियान टीमाव जाय जोंनि बर'नि गेलेगिरि बिथांमोन दंहैयो हलिचरन नार्जारी बिथांमोन बायदि साफा साफा गावनि मुंखौ गोजौआव दैखांनायजों लोगोसे गावबा गावनि जिथु गेलेनाय बे गेलेनायखौ दावगालांहोनो हायो आरो जोंनि ओनसोलजों लोगोसे जोंनि हारिनिबो मानखौ लाखिहैनो हाथों जों बेखौ मिजिंथिदों आरो बे थांखियैनो जों आरो जोंनि ओनसोलाव गुबुन गुबुन बेफोरबायदिनो मोजां गेलेगिरि टीमफोर लाबोनानै जों गेलेहोनायनिबो जोंहा थांखि दङ दा इयुनाव जों बेफोरबायदि हाबाफारिखौ लालांगोन आरो दिनै बे जागायनाय बे बुब्लियाव आं बेखौनो बयनिसिमबो फोरमायथि हरदों दे दिनैनिफ्राय जों जा MK मेम'रियेलनि बे फुटबलखौ जागायबाय बियो गोजोनैनो जोबलांथों बयनिबो हेफाजाब जों मोननो हाथों बयबो जेन नायनो फैनानै आरो बोसोनथि होनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव हेफाजाब होगोन आं बेखौनो मिजिंथिबाय गोजोन्थों। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' HS स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।